थारैनो जामारगोन नामा मुलुग दावहा? थारैनो जोबस्रांमारगोन नामा बे बुहुमा? इजराइल पेलेस्टाइननि उनाव दायो इरानावबो गिख्रंथाव बमा बारुदनि बेरफ्रुनाय सोदोब। आमेरिकाया मोनसे सांग्रांथियारि खौरां फोसावदोंमोन। बिनि उनावनो इरानाव गिख्रंथाव बेरफ्रुजानाय थासारि सोमजिदों। इराननि राजथावनि तेहरानाव बे जाथाया जादों आरो गोबांथार सुबुंनि जिउ जोबनायनि खौरांखौबो गोबां खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। इराना इउएसजों सुथुर बांलांनायनि सायाव गिखांदों। पेलेस्टाइनखौ मदद होनायनि थाखाय इराननि सायाव फिनजाथाय होगोननि सांग्रांथि खौरां फोसावदों इउएसआ। अरजों गेलेनायखौ बन्द खालाम इरान। बेरफ्रुनायनि गुबै जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। दावराव दावसिनि गेजेरावनो इजराइलनि हेकारा इराननि गेस स्टेशनखौ गाग्लोबदों। बे जाथायनि सायाव इजराइल आरो आमेरिकाया सन्देह खालामजागासिनो दं। इरानखौ आमेरिकाना इजराइलआ गाग्लोबमारदों बेनि दासिमबो रोखा फोरमान मोननाय जायाखै। नोंथांमोननो डिसप्लेनि गेजेरजों दिन्थिगासिनो आरो बेबादिनो गाग्लोबदों इराननि राजथावनि तेहरानाव। बमनि गाग्लोबनायाव बेबादि थासारि जादों इराननि राजथावनि तेहरानाव। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ-आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबु दं। आइ-आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालनि फेसिलिटिफोरानो जाबाय मेडिकेल लेबरेटरि, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गाइन'ल'जि, डेन्टेल, इउर'ल'जि, डेन्टेल एक्स-रे, प्ले एरिया, एक्स-रे, सन'ग्राफि, अटि, आइसिइउ, एनआइसिइउ एबा पिआइसिइउ आरो आइ-आफा मेडलाइफ बिएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै थाना दंब्ला थाबैनो नोंथांनि देहाखौ फाहामथाय लानो क'क्राझार सहरनि सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ-आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव गोख्रैनो फाहामथाय लाफैनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय 9101655430 एबा 8822 688 026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।